खुलुमबाय दिनै आं बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव दिनैनि आसामनि गिबि सारिनि मैखोम रादाब बिलाइफोरनि जि हेडलाइन्स बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो थाखाय फैनाय जादों। दा गिबियावनो आङो लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं। दा बेहाय दङ बिश्वजित दैमारिया लकसभानि बुंथिगिरिजों भिडिअ कनफारेन्सआव सावरायदों। माखासे खोथा लानानै बिथाङा जोंनि जि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा लकसभानि बुंथिगिरिजों भिडिअ कनफारेन्स खालामनानै सावरायदों। बिनि उनाव मोनसे रादाब दङ जे बाक्सा जिल्लानि सिमला बाजाराव 27थि BSFनि मुंख्लं सान फालिनायजों लोगोसे बर' लाइमोनफोरखौ गुबुन गुबुन रैखाथि फायखि हान्जायाव थिसननायनि फोरोंथाय होनो लानाय नुथाय। दाखालिनि रादाबाव बुंदों मा जि NDFBनि आखु केडारफोर बिसोरखौ फायखि हान्जा आरो गुबुन साख्रिफोराव जर'खायै फायखि हान्जायाव थिसननाय जागोन होननानै बुंदोंमोन। आरो बे हिसाबैनो थांनाय 27 मैया BSFनि बे मोनसे हाबाफारियाव बे खामानिखौ ट्रेनिंखौ जुरिनाय जायो। बुहुमाव मोन 89 महाप्रलय जालांबाय होननानै फोरमान मोनदों बिगियानिफोरा साइन्टिस्टफोरा बेखौ फोरमान मोनदों दि बे बुहुमाव 89 खेब महाप्रलय जालांखांबाय आरो बे जालांनाया 2.75 कौटि बोसोरनि उन जायो। मोनसे प्रलय बिराद गिदिर प्रलय जायो 2.75 कौटि बोसोरनि उनावसो। दा बिनिफ्राय जों सुनो हायो जे बुहुमनि बैसोआ बेसेबां जाखो। दासिम 89 खेब महाप्रलय जाबायब्ला 89.2.75 सानजाब्ला बेसे जायो। बे अखिल गगैया साबुआ थानानि केसनिफ्राय उदां जाबाय। बे मैयाबो दंमोन गुबुन रादाबाव। बेनिफ्राय रायजोनि मोनगु जिल्लानि कभिड थासारिखौ लानानै गोख्रों जागोन रायजो सोरखारा। बिनि उननि रादाब क'क्राझाराव कभिड प्रट'कलनि हेंथायै खारनाय गारि मटरखौ हमथानानै पुलिसा जुरिमाना फोनांदों। गोबांफोरानो आवसारियै गारि मटर सालायदों, मास्क लायाखै। मैया क'क्राझार जिल्लायाव जर'खायै क'क्राझार नोगोराव बेखौ एक्सन लानाय जादों आरो मानसिफोरखौ हमनानै जुरिमाना फोनांनांदों आरो बेहाय गोबां रां फैदों। दा मोनसे रादाबा जाबाय बिजनी दख'रा एबसु आरो बिजनी बड' उइमेन क'अर्डिनेशन कमिटिया 1 घन्टा सोमावसारदों। बिनिफ्राय खानाय हजानाय सा 200 BJP मावथिफोरनि फिर तृणमूलाव ट्रेप गंगा दै सारस्रिनानै फोथारदों। बे कलकातानि रादाब, सोनाब बंगनि रादाब। BJPआव हाबफैनाय तृणमूलखौ गारनानै BJPआव हाबफैनाय 200 BJP मावथिफोरा दाखालि खर' हजालायनानै आरो गंगा दैजों सारस्रिनानै फोथार जानायनि उनाव तृणमूल कंग्रेसआव हाबफिनो। बे ओरैबायदि जादों घर वापसी, न'खरनि फिसा न'खराव फैफिनदों बे आरो। बेजों लोगोसेनो मोनसे रादाब दङ गुजरातनि सुरातआव 400 BJP मावथिफोरा आम आदमियाव ट्रेप। बेंगलाव 200 आरो बिनि सिगां 400 BJP मावथिफोरा आम आदमी पार्टियाव हाबदों। बेंगलना हाबदों तृणमूलाव आरो गुजरातना हाबदों आम आदमी पार्टियाव। दिल्लीनि चिफ मिनिस्टार केजरीवालनि
राजखान्थि दोलो आम आदमी पार्टी बेनिफ्राय जोंनि आखायाव रादाब दङ सा करियानि मुकुट गैयै राजा किम जं उननि बिब'आ गोख्रों गसंथियाव आमेरिकाजों गुन्द्रासा गोहोनि सायाव सावरायनो लेंनायाव जफादेरा ते सा करियानि मुकुट गैयै राजा किम जं उन बेनो सा करियानि राष्ट्रपति हादोरगिरि बे हादोरगिरिया सासे बिब' दङ बे बिब'नो बियो जोबोर क्षमता होदों जे सेंट्रल कमिटि बे बा PMJBD प्लेनिंग कमिटि बिनि सासे गोख्रों सोद्रोमा खालामदों आरो बे किम जंनि बिब' यं उना बुंदोंमा किम यं उना बुंदोंमा जे आमेरिकाया गुन्द्रासा गोहो बा पारमाणबिक कमिटि बा एटमिक पावारनि सायाव सावरायनो लेंनायफोराव नर्थ करियाया जफादेरा माखासे सर्त दङ बे सर्तफोरखौ आबुं खालामबा जफागोन होननानै बुंदों आरो गोरलैयै जनायाव गैया बेनिफ्राय मोनसे रादाब जाबाय मा भारतनि गोख्रैसिन खारग्रा मोहम्मद अनासा सना नबे मेस्तानात मेनुजी टुर्नामेन्टआव 45.24 सेकेन्डजों खारनो हानानै सनानि मेडेल देरहानो हादों बिनि उनाव जोंनि आखायाव दङ सावथुननि रादाब बेहाय एक्ट्रेस रानी मुखार्जीया गावनि फिसाजो आदिराखौ जोथोन लानायावनो मुखुब जानानै दङ समानो मोनथ'आ जादों रानी मुखार्जीया फिसाजोखौ जोथोन लानायावनो फरायनाय एरनायनि खोथा दङ मानिबा खोथा दङ दा काजला गावनि केरियाराव गोबांथार जाफुंसारनाय आरो हिट जानाय सावथुनफोराव खामानि मावदों आरो मोनसे रादाब कैटरिना काइफआ नयनतारानो खोला भारतनि समायनाखौ खिन्थादों शाहिद कापुरा गावनि न'आवनो सासे जोबोर मोजां लोगो मोननो हादों बे बड'लेण्ड इंखंनिफ्राय बेखिनियानो बिनि उनाव दङ जोङो लादों अग्रदूत रादाब बिलाइ बहाय दङ मेट्रिक हाई माद्रासा परीक्षार फलाफल मूल्यायনৰ সন্দৰ্ভত বৈঠকত উত্থাপিত प्रश्न বিগত পৰীক্ষাত অনুতীৰ্ণৰ কি হ'ব बे रादाब बिलाइनियाव नैबेखौ होनदों आरो गुबुन रादाब बिलाइयाव दंबावो जे मेट्रिक हाई माद्रासा आनजादनि फिथाइ फोसावनायाव रिजाल्ट फोसावनायाव दाबो माखासे बेले बेजे दङ बा जेंनाफोर मोखाङाव फैदों थांनाय आनजादाव जायफोरा फेल जादोंमोन बिसोरनि अबस्थाया मा जानांगौ जायफोरा मेट्रिक क्लास 10 मोननानै इउनिट टेस्ट हाफ इयारलि एग्जाम बा प्रि टेस्टआव फेल जादों बिसोरनि हालोदा मा जानांगौ इदि होननानै बुंदों आरो অম্বুবাচীত ক্ষুদিনৰ আখাৰে দূৰেৰ পৰাই কামাখ্যা দেৱলৈ সেৱা ভক্তৰ তো অম্বুবাচী जाबाय दाखालिनिफ्राय नाथाय कामाख्या मन्दिरखौ एबार बन्द'थ' आगोलनिफ्रायनो खालामो नाथाय एबार बेहाय मेला खालामनो होआखै कर'नानि थाखाय दा बेनिखायनो भक्तफ्रा सिबियारिफ्रा गोजाननिफ्रायनो खुलुमनानै गिदिंलांदों बे आरो इनिफ्राय मोनसे रादाब दङ मोनसे गोख्रों रादाब 40% पर्यन्त भुल नाम हमाल एनआरसियाव 40% गोरोन्थि नाम हाबदों
प्रतीक हाजेलानि बेरेखायै CID आव केस होदों बा गसर होदों APW होननाय आफादा। बेनिफ्राय जोंनि आखायाव दङ जोबोद गाज्रि सासे मानसि बुथारनो बे थिका लायो, गावबो ओरैनो फिसा दायावनो बुथारो। बियो दासिम 42 मानसि बुथारबायमोन आरो बियो पुलिसनि डायरियाव मस्ट वान्टेड जानानै दंमोन। बिनि मुङा जाबाय बुबु कौर। बेखौ मैया गावथारबाय। इनिफ्राय অসমক গ্ৰুপিঙৰ পৰা ৰক্ষাৰ ক্ষেত্ৰত বৰদলৈক সহায় কৰিছিল ডক্টৰ শ্যামাপ্ৰসাদে। জাৰিমিন फरायबा बे जे पाकिस्तान सोमजिनाय बिनि सिगांनि जाथायफोरा दङ जे आसामखौ सोरजोंबा लांफानोमोन, पान्जाबखौ पाकिस्तानाव हरनोमोन, काश्मीरखौ पाकिस्तानाव हरनोमोन बिदिनि दाबि दंमोन बा बिदिनि हालोद सौफैदोंमोन आरो बेवहाय जवाहरलाल नेहरूआ जेबो गोख्रों बाहागो लायाखैमोन। जुदि जोंनि आगोलनि गिबि मन्त्रि गपिनाथ बरदलैया बे बेलायाव जोबोद थारां बिरां खालामामोनब्ला अब्ला जों दायो बांलादेशआवसो थाहैनांसिगौमोन, नङाबा सोनाब बंगनि मोनसे बाहागो जानांगौमोन आसामा, जरखायै आफां आसामा। दा बे बेलायाव गपिनाथ बरदलैखौ मदद खालामदोंमोन डक्टर श्यामाप्रसाद मुखार्जीआ, जाय RSSनि सासे दैदेनगिरिमोन। बिनि उनाव रादाब दङ পানীৰ দৰত বিক্রি হয়েছে শ্রমজীবী কৃষকৰ ধন। आबादारिफोरनि जि मावदिहुनथाय बियो दैनि दामावनो फानजागासिनो दं होननानै दुखु खालामदों। बेनिफ्राय प्रबन्धक विजय माल्या, नीरव मोदी आरो मेहुल चक्सीर सम्पत्ति बाज्याप्त। जि थगायसुला भारतनि माहाजोनफोर आरो विदेशाव खारखोमालांबाय, मुंख'थावै विजय माल्या, नीरव मोदी आरो मेहुल चक्सी, बिसोरनि जि गावनि दोहोन बे दोहोनखौ बाज्याप्त खालामनानै सरकारा बेंकफोरनो रानना होसिगोन, जाय बेंकफोरा बिसोरनिफ्राय दाहार मोननो गोनां दङ। बिनि उनाव दङ मोनसे रादाब जे অতিমাৰীৰ কালত ঘণ্টাত আম্বানিৰ উপাৰ্জন 90 কোটি টাকা। गोबां मानसिया सिपिआव राङानो गैला, बाख्रियाव माइयानो गैला, नाथाय मा अनिल आम्बानी होननाया मा जादों, बियो माबानि मुकेश आम्बानी, अनिल आम्बानी नङा, मुकेश आम्बानीया घन्टायावनो बेहा 90 crores थाखा लाब जाबाय थायो। 90 crores घन्टायाव, होमबा 24 into 90 ब्ला बेसेबां थाखा जाहैयो आरो जोङो मोनजायै जानानै फैदों। बेनिफ्राय मोनसे मा, পুৰুষে স্বল্প পোশাক পৰিধান কৰিলেও যুৱতীৰ মন চঞ্চল হয়, ইমৰানক কটাক্ষ তসলিমাৰ। বাংলাদেশनि सासे आइजो लिरगिरि डाक्टर तस्लिमा नासरिन, बियो दा गावनि हादोरखौ गारनानै जोंनि भारताव थाफैनांगौ जादों। जे इमरान पाकिस्ताननि गाहाय मन्त्रि इमरान खाना मोनसे रिएक्सनारि खोथा बुंदोंमोन हिनजावफोरखौ दुसिनानै, जे हिनजावफोरनि गुसुं ड्रेस गाननाय बा इसेल' ड्रेस गाननायफोरानो हौवाफोरखौ फाग्ला खालामो आरो बिदिनो जिनाहारिनि खामानिफ्रा बांलांदों। दा बे बेलायाव तस्लिमा नासरिनआ बुंदोंबा जे हौवाफोरनि इसेल' ड्रेस गाननायावबो हिनजावफोरा बिदि जानो हागौ, बे खोथाखौ इमरान खाना बुंनाया ঠিক जायाखै। बेनिफ्राय मोनसे रादाब, মুম্বাই আক্ৰমণৰ মূল অভিযুক্ত হাফিজৰ ঘৰৰ বাহিৰত বৃহৎ বিস্ফোৰণ, নিহত কমেও 3জন।
जे मुम्बाइआव जे थिउरियाफोरनि एटाक जादोंमोन गाग्लोबनाय जादोंमोन आरो गोबां मानसि थैदोंमोन बेनि दैदेनगिरिया जाबाय हाफिज बे हाफिजनि न' मोखाङाव दाखालि बमा बेरफ्रुदों आरो खमैबो 3 मानसि थैदों बेनिफ्राय जाबाय मा नेपाলত उच्चतम न्यायालयत अलिर मुख थेकेसा 20 मन्त्रीक दिले अब्याहति नेपालनि गाहाय मन्त्री अली बे अलिया माबा माबि खालामगासिनो दङ आरो नेपालनि जे सुप्रिम कर्ट बे सुप्रिम कर्टआव मोनसे केस दंमोन बेहाय बियो जेननो गोनां जादों बे बिनि उनाव दङ मोनसे रादाब नगाव मरिगाव बेदखल जनजाति बेस्तनिर भूमि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाफोरखौ नगाव मरिगावआव अना ट्राइबेलफ्रा दखल खालामगासिनो दङ सेनानै लागासिनो दङ बिनि मोजां राहा लानांगौ रायमना राष्ट्रीय उद्यान ककनाथ गभीर हंकात हाटखन गावर बाखिन्दा रायमना जे कसुगाव थंजायनि जि हाग्रा ओनसोल कक्राझार जिल्लानि सा बाहागोआव थानाय बे रायमना नेशनेल पार्क जाबाय आरो बेखौ नेशनेल पार्क खालामनायाव गंस्नि गामियालायनो खैफोदाव गोग्लैगोन बेखौ गिनाय फोरमायदों बेफोर जाबाय थागोन बिनि उनाव जोंनि आखायाव आरो गुबुन रादाब बिलाइ दङ जोङो अग्रदूतनिखौ बेखिनियावनो फोजोबबाय बिनिफ्राय दङ आमार अखमावबो बे अग्रदूतआव थानाय रादाबफोरानो दङ अब्लाबो बेहाय मोनसे दङ मा रादाब जे राज्य दुता पावार सेन्टार बिसरनाय बीजेपी हाईकमांडे पावार सेन्टार हादोर जोंनि आसाम हादोरसायाव बीजेपी हाईकमांडा मोननै पावार सेन्टार लुबैयाखै माजुली हह 5 समस्तिर उपनिर्वाचनर प्रस्तुति माजुलीखौ लाफानानै आसामाव मोनबा एमएलए समस्तियाव उपनिर्वाचन बा इलेक्शन बिसायख'थि जाफिनसिगोन बे आरो मोनसे रादाबा मा पुलिसनि थाखाय गाज्रि डीआईजी हह 3 हिरख आरक्षी बद्रीर गडफादार बद्री प्रसादे अखम आरक्षीर सुपारी लिंक बिनि उनाव दङ डीजीपीर हातर परा 1 लाख टका लले बरसिं बैंक बे जे बरसिं बेया घुस थाखा जासिनायखौ नाजावालासिनो पुलिस गोजौआव पुलिस लेंहरनानै गोजौनिफ्राय पुलिस लेंहरनानै जि बै ड्राग्स हमहोदोंमोन 3 हिनजावनि आखाइनिफ्राय बिनि थाखाय बाखनायनाय मोनदों आरो बीजेपीआबो होदों 1 लाख रां आरो आसाम सरकारनि थुंजानिफ्रायबो बेनो रां बान्था होदों 1 लाख रां बिनि उनाव दङ मोनसे रादाब पुनर्विद्युत मासुल बृद्धिर परिकल्पना नाय शक्ति मंत्रिया बुंदों जे आरोबाव मोब्लिब गोहोनि जे मासुल बे मासुलखौ सोबांनायनि जेबो थांखि गैया बेखौ जोङो इहायनो फोजोबबाय आमार अखमखौ दाना नियमिया बार्ता दङ बे नियमिया बार्तायाव रादाबफोरा दङ अखমৰ कमारगाঁৱত हरिपरा उल्कापिंडत निहित হৈ আছে পৃথিৱী সৃষ্টিৰ ৰহস্য 2015 চনৰ 13 নৱেম্বৰৰ পৰিঘটনাক লৈ আইআইটিত বিস্তৃত গৱেষণা গুৱাহাটী আইআইটিয়া बे अन्थाइ थरसेखौ लानानै रिसार्च खालामगासिनो दङ बिजिरसं खालामगासिनो दङ बे अन्थाइया जोंनि बुहुमनि सासा बुसा अन्थाइ नङा बेयो 2015 मायथाइनि 13 नवेम्बराव अख्रांनिफ्राय गोग्लैनाय अन्थाइमोन आरो बेखौ बिजिरसंनानैनो बुहुमनि जोनोमनि सोमोन्दै
जोंनि बुहुमनि जोनोमनि सोमोन्दै गोबां खोथा मिथिनो हाबाय आरो हाबावगोन बे खोथाखौ बुंदों। आरो बे अन्थाइया मंगल बृहस्पतिर মাজৰ গ্ৰহাণু বেল্টৰ পৰা খহি পৰিছিল উল্কাপিণ্ড। बे उल्कापिंडआ मा मंगल ग्रह आरो बृहस्पति ग्रहनि गेजेराव जि माबानि हाथरखि फिसाफोरनि बेल्ट बा राज्यो बेनिफ्राय सिरिदोंमोन। बिनि उनाव प्रतीक हाज'लानि मोनसे रादाब दहायबो बुंखांबाय बेखौ थेवब्लाबो फरायबावनोसै। एनआरसिर बंख बृक्ष परीक्षण 40% भुल हाज'लार बिरुद्धে সিআইডিত एपीडब्लिউर गसर। बे थाबाय नियमिया बार्तायाव आरो रादाब दंबावोमोन मोनसे, बे जाबाय IOCL थलुआ बिरोधी नीतिर प्रतिबाद LPG परिवहन हन्थार। LPG माने संग्रा गेस, ओंखाम संग्रा गेस, बेनि जि माबाफोर एजेन्टफोर आरो मावथिफोर बियो दा धरना होगासिनो दङ, आन्दोलन खालामगासिनो। उत्तर पूर्वांचलर बन्ध रन्धन गेसर हरबरा। जोंनि सा सानजा हादोरसाफोराव संनाय गेसनि जे साप्लाइ बियो बन्द जाबाय। बे जोब्बाय। बेनि उनाव जों थांनि गुबुन मोनसे रादाब बिलाइयाव बे जाबाय असमिया प्रतिदिन। बे असमिया प्रतिदिनाव जादों रादाबफोरा नैबे असमिया प्रतिदिन। बेहाय गाज्रि खबर जोंनि गोदानै साख्रि मोननाय मास्टार साख्रि मोननाय मानसिफोरनि समकते हेक निर्वाचनी प्रतिश्रुति नियुक्तिर 5 माहर पिছত नथिपत्र परीक्षार निर्देश। इलेक्शननि आगोलावनो साख्रिया जाबाय प्रभिन्सियेलाइज जाबाय। नाथाय इलेक्शन बायखांनानै बिसायख'थि बायखांनायनि दानबानि उनावसो आरो माबालायनो बिसोरनि बै मास्टारफोरनि माबा फोरमानलाइफोर आनजाद नायनो अर्डार होदों। बेखायनो 4511 शिक्षक सरकाৰৰ जिया फाखि बुंदों मा 4511 फोरोंगिरिफोरखौ सरकारा मोसौ थगायबाय। साख्रिया थागोना थाया सोरनाबा बेखौ लानानै गिदों। बिनि उनाव फैदो प्रदेश कंग्रेसर विभाजनेर तृणमूल कंग्रेसक नरूप दियार तत्परता। कंग्रेसा ओरैनो लोरबां जाखाबाय। कंग्रेसनि माखासेया बिजेपियाव बारलांदों। जोबथारनायाव दाखालि बावैसो रुपज्योति कुर्मी मरियननि गोदानै देरहानाय MLA बेबो थांबाय। दा आरो गुबुन मोनसे खैफोद तृणमूल कंग्रेसनिफ्राय अखमर 3 प्राक्तन कंग्रेसी सांसद 10 प्राक्तन विधायक 25 नेता समाब ममतार दलत। आसामनि आगोलनि MP आरो 3 MP आरो 60 MLA आरो 25 गिदिर नेताफोरा कंग्रेस दलखौ गारनानै ममता बेनार्जीनि तृणमूल कंग्रेसाव हाबनो लाहार फाहार खालामदों। कंग्रेसनि थाखाय गाज्रि खौरां। बिनिफ्राय जाबाय मोनसे गाज्रि रादाब जोंनि थाखाय 2020-2021 वित्तीय बर्षर चतुर्थ त्रैमासिकत लाभ कमिल 847 कोटी टकालै। अइल इन्डिया लिमिटेडआ लकसान जागासिनो दङ 2020 आरो 2021 नि गिबि बाहागोआव। अइल इन्डिया लिमिटेडर उत्पादन हार माने लकसान जादों मानोना जि प्रडाक्शन मावदिहुनथाय बे मावदिहुनथाया बाङाय जादों। बिनिफ्राय
मोनसे रादाब दङ इहाय जे राज्यपाल धनखड़र अत्यधिक हस्तक्षेप ओम बिरलाक अभियोग बंग विधानसभार अध्यक्षर बे बेंगलाव बे दावराव दावसि जागासिनो दङ दा जि राज्यपाल बे राज्यपाला गवर्नरा बीजेपी नि फलिया होननानै ममता बेनार्जी मोना बुङो आरो माबा माबि बेंगल बेरेखा खामानि मावगासिनो दं होननानै आपत्ति खालामदों अजद दिन्थिदों मोनसे गाज्रि रादाब आरो हन्त्राकबादी गरार कारखानाव आसिल नयदार मुख बधिर स्कुल दुई मौलवी खाद्दिनर जिम्मात नयदानि मोनबे दाखालि हमजानाय मौलवी सानैया जायफोरा उत्तर प्रदेश आरो दिल्ली नयदायाव मा बेसेबांबा गोरिब मानसि हाजारनिबो बांसिन गोरिब आइजो आरो गथ'फोरखौ मुस्लिम धोरोमाव धर्मान्तरित खालामनाय बेहायनो मोनसे स्कुल दङ बबाफोरनि बे बबानि स्कुलावनो धर्मान्तकरणनि कनभार्सननि धोरोम कनभार्सननि नेटवर्क दङमोन बे जोब्बाय प्रतिदिननिफ्राय दानिया सेन्टिनेल बे सेन्टिनेल रादाब बिलाइयावबो बे गुबुन आसामिस पेपाराव थानाय रादाबफोरानो दङ बेहाय ट्रान्सफार ओएनजीसीस ऑपरेशन एरियास टू ऑयल चीफ मिनिस्टार आरजेस पीएम दाखालि मोनसे रादाब ओंखारदोंमोन आरो बेखौनो सेन्टिनेलआ होफिनदों जे ओएनजीसी नि माखासे ऑपरेशन एरियाखौ ऑयल इंडिया लिमिटेडनो होनांगौ होननानै दाबि खालामदों आसामनि चीफ मिनिस्टारा प्राइम मिनिस्टार मोदीनि खाथियाव बेनिफ्राय जयशंकर's urgent call to disrupt terror link marks new phase जयशंकर जोंनि बे माबा एक्सटर्नल एफेयार्स मिनिस्टार मिरु सरकारनि जोंनि हादरनि बिथांखौ गोख्रों हाबाफारि लानो थिनदों गोख्रों एक्शन लांनो थिनदों पाकिस्तानी आरो जम्मु काश्मीराव थानाय थिउरियाफोरनि बेरेखायै बेहाय आरो इदि गैलिया बेनि उनाव जुग संख बे बांला पेपार बेहायबो एखे रादाबानोसै थेवबाबो नैबेखौ फरायफिननोसै बंख बृक्ष पुनरुक्षणे त्रुटि हाजालार बिरुद्धे सीआईडी मामला एपीडब्ल्यू एपीडब्ल्यूआ प्रतीक हाजालानि बेरेखायै केस होदों सीआईडीआव मानोना बिथांनि जि हाबाफारि बेहाय बै जे लिगासी फर्म होननायनो बे लिगासिमनि डाटाफोरा गोबां गोरोन्थि बंख बृक्ष पुनरुक्षणे त्रुटि ना लिगासिया थिगानो दङ नाथाय बेखौ बिजिरनायावसो गोरोन्थि जादों बेनिफ्राय मोनसे मा विराट बाहिनी के गुरिये दिए टेस्ट चैंपियनशिपर खिताब जितलो किवीरा न्यूजीलैंडा विराट कोहलीनि दोलोखौ थेर बेथेर खालामबाय आरो टेस्ट चैंपियनाव देरहाबाय आरो मोनसे रादाब जापान सरकार बैखमूलक सिद्धांत क्षिप्र क्रीड़ा मंत्री रिजिजु बे जोबोद दुखुनांथाव आरो मिथिनो गोनां जे फैगौ जि टकिअ जानो गोनां अलिम्पिक बे अलिम्पिकआव भारतनिफ्राय जायफोर जोंनि गेलेगिरिफोर थांगोन भारतारि गेलेगिरि बिसोरखौ मोनसे कन्टेनमेन्ट जन बादियाव दोनगोन 10 दिननि थाखाय आरो बिसोरो मा गुबुन मानसिफोरजों विदेशी मानसिफोरजों लोगो हमलायनो मोननाय नङा बेसेबा साननि थाखाय बेबादि बेंथेनाय होदों बा हेंथा होदों बियो भारतनि थाखाय असनमाननि खोथा आरो दुखुनि खोथा जे जुग संखनिफ्राय बेखिनियानो रादाबा दा जों थांदिसिनो असमिया खबर होननायाव असमिया खबर नै बियो बेहाय ओरै होनदों परीक्षा नुहोवाखै किहर भित्तिक स्टेन डिस्टिंक्शन स्टार मार्क्स बिफाङत कमिटि बै जे
कमिटि दाना होदों आसाम सरकारा मोननै मेट्रिकनि थाखाय मोनसे आरो हायर सेकेन्डारिनि थाखाय मोनसे दा मेट्रिकनि बेलायाव नैबे जादों स्टेन्ड डिस्टिंक्शन स्टार मार्क्स बेफोरखौ मानि सायाव भित्ति खालामनानै होनो फालाय बेखायनो अलवानाय रिजाल्टर पुत्र बुंदों मा रिजाल्टखौ बोरै होनो बिनि जि फर्मुला बे फर्मुलाया दिहुननो हायाखै इनिफ्राय मोनसे रादाब दङ भेक्सिन ललेहे कर्मचारिया पाबो दरमाहा दाखालि जालायबाय मा इलेक्ट्रिसिटि बिल होनांगोन मासुल होनाय बे रसिदखौ खोन्थानांगोन जमा होनांगोन नङाब्ला बेथन मोना आरो दिनै जालायबाय जे भेक्सिन लानांगोन साख्रिया सरकारि साख्रियाफोरा नङाबा दरमाहा मोननाय नङा बेनिफ्राय माइक्रो फाइनेंस नि ऋण रेहायनि मोनसे रादाब मुख्यमंत्री बिरुद्धे 420 धारा गसर तरिबली महिला आह्वान सांसद गौरव गगৈ आगोलनि आसामनि चिफ मिनिस्टार तरुण गगैनि फिसाज्ला गौरव गगैया दा एमपि बे बुंदों आइजोफोरखौ खावलायदों जे आसामनि गिबि मन्थ्रिया नोंसोरखौ थगायबाय बेखायनो 420 धारायाव बिनि एगेन्स्टै केस होनांगौ बे आरो बेनिफ्राय मोनसे दङ এ পানের দর সম্পত্তি ক্রয় করার সরকারি ষড়যন্ত্র প্রতিবাদকারী সংগঠন কাগজ কল নিলামর পুনর্জাননীর প্রতিবাদ বে জাগিরতনি কাগজ কল आरो कासारनि कागज कल जे पेपार मिल बे गंनैया बन्द जानानै दं बेखौ दाखालि निलाम होनायनि नटिस होदोंमोन गेजेराव बन्द जायो नै दा आरो दामखौ खमायनानै निलामाव होफिननो नटिस होदों बेनि बेरेखा खालामदों बेनि मावथिफोरा आरो रायजोफोरा बेखिनियानो अखमिया खबरनिफ्राय बेनि उनाव दङ दैनिक जन्मभूमि बेहाय मोनसे रादाब दङ 3 বছৰৰ অসমৰ प्रत्यक्ष বিদেশী বিনিয়োগ मात्र 104.28 কোটি টাকা आसामाव जे फरेनार्सफोरनि इनभेस्टमेन्ट थाखा बाहायनाय थाखा सोसननाय इन्डास्ट्रिफोराव बियो जोबोद खम आरो गुजरातआव एखे समायावनो बेसेबां आसामाव जुदि 104 कोटी लब्ला ओजोंहाय गुजरातआव बेसेबां 1,81,794 कोटी टाका बेसेबां फाराग दा बे दुखुनांथाव आरो जोंनाव मानो विदेशीफोरखौ फरेनार माहाजोनफोरखौ थाखा सोसननो बा थुलुंगा होआ बा थोनहरा बे बेनिफ्राय मोनसे रादाब बे मेट्रिक आनजादिनो अलमिया से मेट्रिकर 4,39,000 परीक्षार्थीर भाग्य 4,39,000 आनजाद बिजाथिफोरनि मेट्रिकनि आनजाद बिजाथिफोरनि जे खाफाल बे खाफाला दाबो दिन्दां जानानै दङ केइबा घन्टिया बैठकत सूत्र उलियाबो नोवारले उच्च स्तरीय कमिटिया 8 घन्टा जिरायदों थेवब्लाबो फर्मुलाखौ फाइनल खालामनो हायाखै दे दैनिक जन्मभूमिनिफ्राय बेखिनियानो बेनिफ्राय फैबाय दैनिक अखम नैबे दैनिक अखम बे जोबथा रादाब बिलाइ बेहाय मोनसे रादाब होदों जनता भवन एरि भेक्सिनर तदारकी मन्थ्रिफोरखौ थारां बिरां खालामहोदों जोंनि गिबि मन्थ्रिया जे भेक्सिन अबाव होदों अबाव होआखै बेखौ नायबिजिर इदिननानै इनिफ्राय मोनसे गाज्रि रादाब 10 बोसोराव जनबृद्धि 43 लाख जोंनि आसामाव 10 बोसोराव मानसि बांदों 43 लाख राज्यर जनसंख्या हबगै 3,55 लाख 2021-2022 सनर अनुमानिक तथ्य
फैगौ 2021 रानिं आरो 2022 बे मायथाइयाव आसामनि जे सुबुं सानखो बियो 3,55,00,000 जाहैगोन। बे गाज्रि रादाब। इसेबां सुबुं सानखो बांदों। बे भारतआव डेल्टा प्लासर 40टा घटना, भारतआव डेल्टा प्लास कभिडनि जे गिलु बालु साइन्टिस्टफोरा बुंदों, आमेरिकायाबो बुंदों जे बिराद गिलु बालु बे भेरिएन्ट, बेखौबो भारतआवबो मोनबाय गंब्रै रायजोआव, तामिलनाडु, केराला, महाराष्ट्र आरो माबायाव मध्य प्रदेशआव मोनदों। दा बे जानांगौबा बेखौ होबथानो हानाय क्षमता गैया होननानै बुंदों। भेक्सिनाबो खामानि होआ आरो बेखौ होबथानो गुबुन मुलिबो दासिमबो ओंखाराखै। बेनिफ्राय मोनसे रादाब, मोजां रादाब, बेयो जोंनि मानसिनि थाखाय व्यक्तिगत चिकित्सालय कभिड चिकित्सा मासुल। प्राइभेट हस्पिटालफोराव कभिडनि चिकित्सा खालामनाय जायो, बेहाय जोबोद चार्ज लायो, मासुल लायो। दा सोरखारखौ फिर बिबेचना खालामफिननो थाखाय गुवाहाटी हाइकर्टआ बिथोन होदों। बेनि उनाव दङ रादाब मोनसे जे भ्राम्यमाणक जिया राखिब লাগিব। जोंनि जे मबाइल थियेटारफोर, बे थियेटारफोरखौ थैनो ओंखारनायनिफ्राय रैखा खालामनांगौ, बेखौ फोथांनानै लाखिनांगौ। नङाबा आसामनि जाति उपजातिफोरनि माहारिफोरनि जे हारिमु, बे हारिमुआ गोमालांगोन। बे आरो मोनसे रादाब दङ बेहाय बेयो मानव हरबाकारि পৰা किशोरी सह 38 गराखि उद्धार। एखे गुजरातनिफ्राय बास लानानै फैदों आसामनिफ्राय हिनजाव मानसिफोर लांनो। अबाव खामानि मावो? ना फेक्टरियाव खामानि मावनो होननानै। दा गासै 38 बैसो जानाय आरो उन्दै गथ'फोरबो दंमोन। दा इन्टार डिस्ट्रिक्ट बारनायनि हेंथा दङ, नाथाय बे बासआ बोरै फैखो बेसो गोमोथाव जादों। दा बियो बै तामुलपुराव हमजादों आरो। दिनैनि जि रादाब बिलाइनिफ्राय रादाब गाहाय रादाबफोरखौ फरायनानै खोनासंहोनाय बेखिनियावनो फोजोबबाय। आं जोबनायाव नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय आरो खुलुमनायखौ जासिबावनानै एसेयावनो फोजोबबाय।